आं आब'खौबो खावलायनो लुबैदों मानो होनबा जों क्लास 5 बा आब'आ लिडार खामोन ओमफ्राय आब'आ माने लेखा गोरों मानसि MLA जालांबाय मन्थ्रि जालांबाय गोबां खामानि मावलांबाय बर' आइजो हिसाबै जों बेखौ बिराद बाख्नायो सनमान होयो नाथाय नंखाय बाथ्राखौ दा बुंथों आब'आ माने चन्दन ब्रह्म सारा माब्लाबाबो UPPL निफ्राय थांफिननाय बाथ्रायानो गैया फैलायबाय दानिया राजनितिकआ अमानि राजनितिक ना दाखालि जोंना EM राकेश ब्रह्मआ फैदोंमोनदां माब्लाबा बावहाय बिबो मोननैसो बमा गावना गालांबायना माबायदि बम गावना गालांदो बियो ओरैबायदि बाथ्रा बुंलांदों नैबे MCLA जेम्स बसुमतारिया दादागिरि ख्रिस्टियान भटफोरखौ पकेटाव लाना दादागिरि गिदिङो बेफोरबायदि बुंना गालांलायबाय होमबा खालि बिनि उनावहाय माबा अमा मासे मासे होना गालांदोंमोन ना BPFनि दोलोनिफ्राय थांलायबाय मोनसे रायजो राजानि सिगाङाव बुंहैलायलायबाय राकेश ब्रह्मआ अमाखौ होनाया दाहार लानासो होदों आरो फैलायबाय दाना मा नैबे बिना गयारि आनसाक्सेस बिबो सासे मा होननानै बुङो आइजो गांखंनि माबा मोनसे बिबान दङ दा बिबो UPPLआव बेसोरा खस्थ' खालामा नङा खालामदों दे बेसेबांबा बोसोरनो माने नै 4 बोसोर हाबबायना बै समावथ' PCDR निफ्रायनो खस्थ' खालामबोनाय नुबोदों आंबो नुवाखै नङा राजा लामा गाथेनाय मानाय बेयाव होंगो दोंगो ओंखारफादोंमोन बिबो दा बिनि 4 बोसोराथ' थांलांबाय माथो जेबोखौनो माथो निसिमायाव मोनसे मोजां लामाखौ कमप्लिट खालामना होनायखौथ' नुवासै माथो नङा होमबा सोरबा नुदोंबा एसे खोन्थानानै हर आं एसे गिदिङाबो नालाय लामा सेन्ट ग्रेभेलफोराथ' आलादा बाथ्रा खिन्थु ब्लेक टपिं हिसाबै बैफोर सेंसन जानानै थानायफोरना बिनि अनगायै निउनो गोदाननो सेंसन जानाय दङब्ला एसे कमेन्ट सेक्सनाव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय बिना गयारिया जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन ना जोंनि पावारा ना रायजो राजानि आखायावनो थागोन बेखिनि बाथ्राखौ बुंदोंमोन गोनां जायोब्ला बिनि सायाव आरो लाबोबावगोन आरो बिथाङा बुंना लाबावदोंमोन जोंनि UPPL सरकारा जुदि मोजां मावनो हायाबा रायजो राजायानो सावथारथों सौग्रुलाबायनानै थैथारथों बेफोरबायदि क्लिप्स गोबां दं बेफोरखौ जुदि बुङोब्ला बियो बायदि रोखोम बुंलांगोन बिना गयारिनि ओंखायनो माखासे बाथ्राफोरखौ ना सोलोंलायोब्ला खोनासंलायोब्ला नायलायोब्ला मोजां पलिटिक्सखौथ' आरो माथो होनबावनाय बाथ्राफोरा जों नायनानै लानि एसे नायब्लासो एसे बुजिलायगोन नालाय बिना गयारिनि माखासे बाथ्रा आरो बिक्रम दैमारिनि बिथांनि लेखा गोरों होननानै आं मानियो आरो आंजों गाज्रिबो नङा रायदावोबो आब' होननानै फंबाय हिसाबै आं बेखौ खावलायनो लुबैदों माने राकेश ब्रह्मनि जे अमा राननाय बेखौ जे बिथाङा फल्स बाथ्रा बुंबाय आं बेखौ खावलायनो लुबैदों फंबाय बिथाङा लेखा गोरों गथ' हिसाबै जानला मेला दा बुं बे अमाखौ साप्लायारानो डाइरेक्ट गारियाव दिखोनानै लानानै फैखानायखा आरो दाखालिबो आङो नैबे 13 नाम्बार समस्थियाव रानदों डाइरेक्ट बिथांमोना साप्लायारानो लानानै फैदों बेखौ राकेश ब्रह्मआ बाया मालाय साप्लायारासो बायो बेलाय EMआ बहानि अमा बायनांगौ सोरनावबा बाखि लानानै होदों माबा होदों सोरबा बुरैनाव बाखि दङ एकदम नंखाय बाथ्रा बियो दाना गिदिर लिडारफ्रा गावसिना BPF ना फैजोब्बाय दालाय मानो दाख्लै नमिनेसनावबो जोंना आदा खाम्फाया मानो थाफायाखै बेफोरखौ एसे नोजोर होबानो जायोना चन्दन ब्रह्म बिथांखौबो फल्स रावै दाखालि फैफिननो हासिगौ होननानै आब' प्रमिलाया बुंलायबाय दिनै आमथेखा एरियायाव फैनानै आं जोबोर दुखु मोनदों गोबां खोथाखौ सावरायबाय आरो मोनथिबाय UPPL गभर्नमेन्टआ बिब्दि खालामनो नाङामोन सोरबा बुरैनिफ्राय सोरबा बोराइनिफ्राय अमा फिसा बाखि लांनानै मानो बिदिनो रायजोनो रानहैनांगौ नङा होमबा मानो बाखि लांलाबायनांगौ फैसा होना लां रानना हैथां दा हनै बेसेरा गथ' गथायखौ खुंनो थाखाय
न'खर सामलायनो थाखाय अमा फिसा खेथि खालामदों अमा फिसा फिदों बेखौनो बाखि लांना रानना हैदोंनो आंखौ फन खालामहरदों हेलौ बाबा हनै UPPL नि मेम्बारफ्रा आंनि अमाखौ लांनानै फैसाबो होआ फनबो हमा खालामदों होनना आंखौ फन खालामहरदोंब्रा अबाथ' आंबो मानो बाखि लांनानै फैसा होनाङा बिसोरलाय र' आं थांनो होनना दा फैदों आं दा नै बे बोराय मानसिनि अमा फिनायखौ मानो बिब्दि माबा बाखि लांना बायनांगौ गाज्रि जायोना बिब्दि मालाथ' दानिया बुरिफ्राबो मबाइल लाजोबो मबाइलावनो अमा गाबबाय थादोंनो नायबाय अमा गाबनाया नायबाला माने गावनि अमाखौसो रानबाय थादों नङा होमबा दुखुनांथाव जायाखै अमा फिसाखौ नों गाबनायखौ मिथियाबा नोंनिखौ मिथिखागोन ना दा बिब्दि जों नायबाला बिनि अमाखौसो रानदोंनो मायबा फुरलि ना माबा नाम दोनदोंनो अमाखौ आङो फुरलियालाय मा गाबबाय थादों अमाखौसो नुबाय दा बिब्दि खालामनाङा अमा राननोबा नों फैसा होनानै लाना थां आरो फन खालामनानै जोंहा UPPL नि मुङाव अमा मानै खांदों दान हो होनलायलायोनो माने UPPL नि मुङाव दान होनांगौ आरो माने बिसोरबो रानो नालाय रायजोनो राननानै होयो बाखि लांनो आयं मिथिबाय नङाबा लांजागोन अमा दोङोबा दा हरखा दा फन हमखा हरनाङा दे आयं दा नै आरो मोनसे बुंबावदों माने आरो माबा सेल्फ हेल्प ग्रुपआवबो महर गोनांनोसो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारनो फैसा होयोनो आया मारै महर गोनाङाल' मोननांगौ नङा आरो महर गैयि सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसाखौ मोननाय नङाना आङो बुंहरदों बाबा माथो महर गोनां आइजोफोरनोसो मालाय फैसा 25,000 होथारो होनना बुंदों आया बिदि मारै जानांगौ र' बिसोरखौ एकदम थिग मिडियायाव बुंना होगोन आं नोंखौ बुंना होथो होननानै जों हरदो होनना बुंबाय माने 10 जन मेम्बारब्ला माने 6 जन 7 जना महर गोजा जाथारनांगोन बिदिनो बोरै जानांगौ आयं नंगौ नङा महर गोनांदोंलै मा खोथा दङ दुखिया मानसिफ्रा महर गैयिबो थानो हागौ जेबो खामग्रें खुंग्रें गोसोम सोमखेबो थानो हागौ आदिबासिफ्रा बिदिबा मोननायानो नङा माथ' नङा आरो बालायफ्रासो मोनजोबगोन ना बेखौनो आं खावलायदों बिदि अमा फिसाखौ बाखि लांनानै बिदि फैसाखौ होआलाखिनो थानानै गुबुननो रानना हैनाङा फैसा हो जों सानदों सुइजारलेण्डनिफ्राय अमा गिदिर लाना फैदों हनै सोरनिबा बर' फिसाफोरनि अमाखौसो लांनानै बाखि रानलाबायना होदोंनो बिदि जानाङा नङा होमबा आरो माबा महर गोनांनोसो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होनाय महर गैयिनो दानना होनाय बिदि जानाङा नङा होमबा बुंगोन आं UPPL गभर्नमेन्टखौ बुंगोन आंबो मेम्बारफोरा गासिबो मोजांखा बुंहरगोन आं जे फैसा बाखिखौबो हो महर गैयिनोबो सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनोबा नङाबा जोंनि गभर्नमेन्टबो सेफायनोसै मिथियो नङा होमबा दा बेनिखायनो जों बेफोरबायदि समयसाखौ पुरा फोजोबनो थाखाय BPF दिनै जोङो जानजि खाफ्राबाय सुद्ध बसुमतारी बिथांनो भट जोङो होगोन बिथाङा बिराद अनथावथाव नङा इमान माने महराव नुबानो अनथावथाव सुद्ध सारा अननो ओंखारलायनाय बेनिखायनो जों बिनिनो भट होगोन खुनु थाखा फैसा अमा फिसा सेल्फ हेल्प ग्रुप जोंखौ जेबो खालामनो हाया जों सुद्ध बसुमतारीनो भट होगोन थेंक इउ